फुराना बोसोरखौ बिदाय हरनो नै साल बनजों अमा सावजानोसै साल बन बानायनानै लाबोबाय 200 थाखा बे मुथासेयाव नैबे 300 बे 200 ओरैबायदि दाम साल बना बेसेबां थाखा ए बे 50 बे 100 नो बेखौनो आंखौसो थगायबोदों गावस्रा नैबे 100 बे 50 थाखानो दय सासेया आंखौ बिदि होननानै बुंबाय नैबे थिगसे जायो अमा सावनायखौ आसोला अमा देसि सेरब्रै ना कमलकाट मासेनो माबा सेरथाम 200 ग्राममोन जाखावनोसैलाय सामब्राम गुफुर जिरखाबाय नाखौ मेचिनाव होगोन नैबे अभेनाव होगोन नाखौ Ini kan kona deh. Ini kan. Gwjam बोसोरनि अर साइज जानाय Nih, ini saudwng nasi bundeng bwswr ha. अमा सावबाय Itu lopo ya beli habis semua. Nah. सामब्राम गुफुर हालदै संख्रि लागायखाना सावदोंलै गुदुं गुदुं अरखा अरखा जानोनो फ्राम मोनलायनाय होदोलै जानानैबो गुदिना दंबावोसो नै जाखावलाबायनो उदै गाज्रि जाखावसिगोन सोरबा सोरबा सामब्राम गुफुर हालदै संख्रि थाव एसे लागायना लाबाय नाखौ लगायनोसै मिक्स जायगा थोलालै 5 मिनिटल' मोनसै जाबाय फैसे रेडिसै মই रेडी खम ना खोरियासै थै फागा মই खरा खमना खाट इथु खाट दोननाय गुरनो 40 मिनिट जे 40 मिनिट बानो आरामसे मोनो बिदि खावराय इसे 40 मिनिट जाबाय बरिया मोनो 40 मिनिटजों बिराद बरिया मोनो नाया 3 केजि 200 ग्राम ना बे कमलकाट ना 400 3 केजि 400 नाखौ एकदम बिराद मोजां लगायना लाबाय मिलायनानै अभेनाव सोबाय नै 40 मिनिट होनोसै 40 मिनिट होबानो खन्थ'ना जाबायबो आरो बरिया मोनसिगोन दाउ लकेल गथायैनो सावगोन बेखौ गथा गथायैनो 6था दं नैबे नाया बाथोन ओमफ्राय ना बाथोन नांबावगौ आरो ओरैबायदि गोजां बोथोरनि जाखावनोसै